खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय स' फरायसा लोगो नोंथांमोन आं दिनै बे भिडिअ नोंथांमोननो होनो नागिरदों बेवहाय साइन्स जेनेरेल साइन्सनि 2021 नि स्पेशल एग्जामिनेशननि सलुशनफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आं होनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बेवहाय दा गिबि कुइसनाव दङ बेवहाय गिबिं फिननायखौ सायख'नो होदों गाहायनि मोनफ्रोम सोंनायनि मोनब्रै फिननाय दं मोनब्रैनि मादाव मोनसेल' गिबिं फिननायखौ सायख'ना दिहुन दा बेवहाय सोंलुआ जाहैबाय ए सलुशन बे नङा बे इंराजिखौ आं बुंथ'लिया बेवहाय बर'आव दङ मोनसे गलिलावाव गावस्रानाय दावदैनि बिखंखौ फिनजाथाय जानानै मोनसे गेस सोमजियो जाय सुनैनि दैखौ गाइखेर बायदि खालामो गलिलावाव दं दा बेवहाय अप्शन 1 2 3 4 दङ दा बे मोनब्रै अप्शननि मादाव बेवहाय नैबे नाम्बार 2 आ जायो HCl आरो इंलिश मिडियामनि थाखायबो बे अप्शनेल कुइसनफोरा गासिनिबो फिननाया सेम जाहैगोन दा बे जाबाय 2 नाम्बारा जाहैगोन HCl हाइड्रक्लोरिक एसिड बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बाराव दङ सोंलुआ जामुनि दुंग्राफोराव टिननि थोरफो होनाय जायो आरो जिंनि थोरफो होनाय जाया मानोना बेनिफ्राय बेवहाय एन्सारा जाहैगोन बेवहाय आं डाइरेक्ट एन्सारखौ बुंनो नागिरबाय बेवहाय एन्सारा जाहैगोन नैबे नाम्बार 3 आ जायो जिंगा टिननिख्रुइ सांग्रांसिन अप्शन 3 आ जाहैगोन जिंगा टिननिख्रुइ सांग्रांसिन बेनिफ्राय नेक्स्ट सी नाम्बाराव दङ सी नाम्बारनि जा सोंलु बे जाहैबाय मेन्डेलिफनि आन्थोरारि फारिलाइ बाहायनानै दिहुननाय एलुमिनियाम गुदिमुवानि अक्साइडनि फर्मुलाया जाहैबाय एलुमिनियाम अक्साइडनि बे एलुमिनियामजों फिनजाथाय जानानै अक्साइडनि फर्मुलाया बबे सोमजिगोन बेखौ लिरनो होदों स' बेनि एन्सारा जाहैगन नैबे 1 नाम्बार Al2O3 नोंथांमोना अप्शन 1 खौ लिरब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बान्दारनि इन्जुराव थानाय गेस्ट्रिक बिथोबा जिरिहोना हाइड्रक्लोरिक एसिड दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नोंथांमोना नैबे 1 नाम्बारखौ लिरब्लानो जाबाय पेप्सिन मुंनि एन्जाइमनि जाथायखौ गोख्रों खालामनो हेफाजाब होयो दा बेखौ लिरब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट सोंलुआ दङ इ नाम्बार बेवहाय सोंदों बेवहाय सोंलुआ जाबाय गाहायनि बबे हर्मोना थाइरयड बिथोबजों सोमजिहोनायनि थाखाय आयडिननि गोनां जायो दा बेनि एन्सारा जाहैगोन अप्शनफोरा बेबायदि दङ दा बेफोरनि मादाव नोंथांमोना बे 3 नाम्बारनिखौ लिरनो नांगोन राइट एन्सारा जाबाय 3 नाम्बार बे जाबाय थाइरक्सिन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय एफ नाम्बार बेवहाय सोंदों मिथिंगायारि सायख'नायजों हारिसानि फारि जौगानायनि सानस्रिखौ दैखांदोंमोन दा सोर साइन्टिस्टआ बेखौ दैखांदोंमोन दा बेवहाय एन्सारा जाहैगोन नैबे 1 नाम्बारा जायो चार्ल्स रबार्ट डार्विन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय जि नाम्बाराव दङ बेवहाय सोंदों खरले बायना गंसे सोमजिहोनाय सायखङा थार नङि थिया आरो नोजोर मुवानिख्रुइ देरसिन मोननाय जाबाय नोजोर मुवानि थावनिया बबेयाव जागोन दा बेनिफ्राय बेनि एन्सारा जाहैगोन 1 नाम्बाराव बेबो नङा बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ 2 नाम्बारा जाहैबाय आयनानि गाहाय फकास आरो मिरुनि गेजेराव बे 2 नाम्बारना जाहैगोन राइट एन्सार आयनानि गाहाय फकास आरो मिरुनि गेजेराव बे जागोन गेबें फिननाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय दङ H नाम्बारनि सोंलुआ जाहैबाय मानसिनि मेगना मेगननि लेन्सनि फकास जानथायनि सोलाय सोल' खालामना गुबुन गुबुन जानथायाव थानाय मुवा फकास खालामनो हागौ बेनि जाहोना जाबाय दा बेनि राइट एन्सारा जाहैगोन नैबे 2 नाम्बार गोरोबहोनाय गोहो 2 नाम्बारखौ लिरनो नांगौ गोरोबहोनाय गोहो एक'मडेसन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंदों थाखाथि फारागनि SI सानगुदिया दा SI सानगुदिया मा पटेन्शियेल डिफारेन्सनि SI सानगुदिया जाहैबाय बेवहाय 1 2 आव दङ दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे 4 आव थानाय भल्ट जाहैगोन भल्टखौ लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्टआव जे नाम्बाराव दङ बेवहाय सोंदों जे नाम्बाराव गाहायनि माबेया जिब मोदोमबां शक्तिनि फुंखानि मोनसे बिदिन्थि नङा दा बेवहाय जाहैगोन राइट एन्सारा जाहैगोन नोंथांमोना बेखौ विन एनार्जि एबा बार शक्तिखौ सायख'नो नांगौ आरो बेवहाय जाहोनाय 1 3 आरो बे जाबाय 4 बेफोर गासैबो जिबारि शक्तिया जायो जिबारि मोदोमबां शक्ति माबे नङा बेखौ सायख'नो होदों बेखायनो नाम्बार 2 आ जाहैगोन राइट एन्सार बार शक्तिया जागोन
बेनिफ्राय नेक्स्ट बे जाबाय सेक्सन ए आव जाबाय गेस बेगें फिननायखौ सायख'नो होदोंमोन दा बेखिनिखौ प्रबेबल कुइसन हिसाबै फैथावथाव कुइसन हिसाबै नोंथांमोननो होनाय जाहैबाय नोंथांमोना कुइसन पेपारखौ बे 2021 नि स्पेशल एग्जामिनेशन पेपारखौ नोंथांमोना नायनानै ला बेनिफ्राय कमन गोग्लैनो हागौ बेनिफ्राय बेवहाय सेक्सन बि आव दङ 1 नम्बर कुइसन शर्ट एन्सार टाइप कुइसन बेनिफ्राय बेवहाय दङ गिबि सोंलुआ जाहैबाय बेवहाय नुदों नोंथांमोना गाहायनि फिनजाथायनि थाथायनि दिन्थिसिन बाहायनानै मोनसे समानजों रासायनारि समानथाय लिरनो होदों दा सोंलुआ जाहैबाय बेबायदि बेरियाम क्लराइडनि गलिलाव आरो दैयाव सडियाम सालफेटजों फिनजाथाय जानानै गलि बेरियाम सालफेट आरो सडियाम क्लराइडनि गलिलाव सोमजिहोयो दा बेनि फिननाया जाहैगोन नोंथांमोना बेबायदि लिरबानो जाबाय बेखौ BaCl2 आं स्क्रिनाव दिन्थिनो हागोन बेखौ BaCl2 बेनिफ्राय ए ब्रेकेट होनानै AQ लिरबाय प्लास Na2SO4 बेनिफ्राय AQ आरो बेनिफ्राय दङ बे एर'सिनखौ होनानै नोंथांमोना लिर बेवहाय BaSO4 ब्रेकेट होनानै S लिरबाय बेनिफ्राय प्लास 2NaCl बेबायदि लिरब्लानो बेनि एन्सारा कारेक्ट जागोन आरो आं नोंथांमोननो बेनि फिननायखौ दिन्थिनानै होनाय जागोन आं बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय कुइसन नम्बर 3 बेवहाय सोंदों धातु मोनसेनि बिदिन्थि जाय धातुआ सरासनस्रा दुंथायाव लाव लाव दा बेनि एन्सारा जाहैगोन बेखौ नोंथांमोना होनो हायो मार्कारिखौ लिरब्लानो जाबाय बेबो बेनिफ्राय नम्बर 4 आव दङ इथानइक एसिडनि दाथाय सावगारि आखि आं इथानइक एसिडनि दाथाय सावगारिखौ नोंथांमोननो स्क्रिनाव दिन्थिना होनाय जादों बेबायदि आखिनानै लानो हायो गुबुन फारसेथिं नोंथांमोना बेनि जा सोंलुनि फिननाय बे सोंलुनि फिननायफोरखौ थामहिनबा नैबे स्पेशल 2021 नि फिननायखौ नोंथांमोना नांगौब्ला बे भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे टेलिग्रामनि लिंक होनाय दङ बेवहाय थांनानैबो नोंथांमोना बे लिंकआव थांनानै गिबियावनो जइन जाग्रोनांगोन जइन जानायनि उनाव नोंथांमोना बेनि एन्सारखौ मोननो हागोन बेनिफ्राय दा नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय दङ बे सोंलुआ जाबाय बेबो एन्सारा गोरलै इथानइक एसिडनि दाथाय सावगारि आखि बेनिफ्राय 5 नम्बराव दङ हारिसाया मा बिदि बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो हारिसाया जादों जिबफोरनि थाखो राननायनि उन्दैसिन सानगुदि गुबुन रावै हारिसाया जादों मोनसे थि महर एबा आखु थानाय जिबफोरनि मोनसे हानजा बेबायदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नम्बर 6 बेवहाय मेगननि गोरोबहोनाय गोहो माखौ बुङो बेनि एन्सारा जाहैगोन मेगननि लेन्सनि गावनि फकास जानथायखौ गोरोबहोनो हानाय हाथिखौनो मेगननि गोरोबहोनाय बुंनाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंदों 7 नम्बरनि सोंलुआ जाबाय मा जायो जेब्ला दैलाव हाइड्रक्लरिक एसिड सोरनि गुन्दाफोर दाजाबनाय जायो समानसु रासायनारि समानथाय लिरनो होदों दा बेनि राइट एन्सार जागोन गिबियावनो बेवहाय मोननै कुइसन दङ फार्स्ट पार्टआ जादों मा जायो बेखौ सोंदों आरो बेनि एन्सारा जाहैबाय आयरन क्लराइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो आरो बेनि सोमजिनाय फिनजाथाया जाहैबाय गिबियाव नोंथांमोना Fe आयरननि सिम्बलखौ लिरनो नांगोन बेनिफ्राय प्लास 2HCl हाइड्रक्लरिक एसिड 2HCl बेनिफ्राय एर'सिनखौ होबाय होननानै FeCl2 बेखौ लिरनो नांगौ बेनिफ्राय प्लास H2 हाइड्रजेन गेस बेबायदि लिरब्लानो जाहैबाय आं बेखौबो नोंथांमोननि स्क्रिनाव दिन्थिना होनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय नेक्स्ट सोंलुआ दङ बेवहाय 8 नम्बराव दङ बेवहाय सोंदों pH नि बुंफुरलु लिर बेनिफ्राय गलिलाव मोनसेनि मिथिंगायारिनि सायाव H+ आयननि खाब्रांथिनि मा गोहोम थायो बेनि फिननाया जागोन आं एन्सारखौ बुंनानै होनाय जादों आरो नोंथांमोननो बेखौ आं जोबथारनाय बेनि एन्सारफोरखौ जोबथारनायाव दिन्थिना होनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानैबो लिरनो हागोन बेनिफ्राय बेनि फिननाया जागोन जाय स्केलनि गेजेरजों गलिलाव थानाय हाइड्रजेन आयननि खाब्रांथिखौ सुनो हायो बेखौनो pH स्केल बुंनाय जायो बेनिफ्राय नैबे सेकेन्ड पार्टनि एन्सारा जागोन H+ आयननि खाब्रांथिया एबा H+ आयना जेसेबां बांसिन जायो एसेबां एसिडारि आखुआ बांसिन जायो बेबायदि लिरब्लानो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 9 नम्बरनि सोंलुनि फिननाया जाहैबाय दा बेवहाय सोंलुआ सोंदों जाय अंगजों लाइफाङा हां लानाय हगारनाय गेसनि सोलाय सोल' खालामो बेनि मुङा मा दा आं बेनि एन्सारखौ डाइरेक्टलि होनो सानबाय बेनि एन्सारा जागोन बे जाबाय स्टमेटा गुदुं सल' खालामो बेनि मुङा स्टमेटा गुदुं बिदि लिरब्लानो जाबाय आरो सेकेन्ड पार्टनि एन्सारा जागोन लाइफांनि बेलायाव CO2 आरो O2 गेसनि सोलाय सोल' जानायाव बाहायजानाय खान्थिनि मुंखौ सोंदों स' नोंथांमोना कुइसनखौ एसे लिरनानै
लास्टाव लिरनो हायो खान्थिनि मुङा हां लानाय बेबायदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय आरो बेवहाय नेयाव मोनसे अर कुइसन दं आरो आं बे अरनि सोंलुनि फिननायखौ होनो लुबैदों आरो बेवहाय सोंदों जोंनि थैनि दैलाव बाहागोखौ मा बुङो जोंनि थैनि दैलाव बाहागोखौ प्लाज्मा बुङो बेनिफ्राय बेनि हाबाखौ लिरनो होदों स' बेनि हाबाया जाहैबाय प्लाज्माया आदार कार्बन डाइ अक्साइड आरो नाइट्रजेन हारिनि नाङि बेसादफोरखौ गलिनाय महराव रोगायो बिदि लिरब्लानो जागोन हाबाखौ लिरनो होदों खामानि बेयाव फांसनखौ लिरनो होदों दा बेबो इजि बांद्राय गोरा नङा आं हाबाखौ खनसे बुंफिनना होनोसै हाबाया जाहैबाय प्लाज्माया आदार कार्बन डाइ अक्साइड आरो नाइट्रजेन हारिनि नाङि बेसादफोरखौ गलिनाय महराव रोगायो बिदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय दङ एक्सन आरो डेनड्राइटनि गेजेरनि फारागखौ लिर बा बेनि फारागखौ आङो नोंथांमोननो बुंनानै होनो नागिरदों बेबायदि लिरबानो जाहैबाय एक्सना मोन्दांथिखौ नाम्बार 1 बेवहाय नाम्बार 1 आव लिरनो नांगोन नोंथांमोना एक्सना मोन्दांथिखौ मोदोमनि जोबथासिम थांहोयो गुबुन फारसेथिं डेनड्राइटआ मोन्दांथिखौ जिबख्रि मोदोमसिम दैदेनो बेनिफ्राय बे जाबाय नाम्बार 1 पॉइंट बेनिफ्राय नाम्बार 2 पॉइंटआव लिरनो हायो एक्सननि मोन्दांथिया गुबुन बिसोम जिबख्रिनि साइनेप्सनि गेजेरजों थाङो गुबुन फारसेथिं डेनड्राइटआ मोन्दांथिखौ साइनेप्सनि गेजेरजों गुबुन बिसोम बिखान्थिनि एक्सननिफ्राय मोनो दा बे मोननै पॉइंटखौ लिरनोबा नोंथांमोना 2 मार्क्सआव मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट 11 नाम्बारनि सोंलुनि फिननाया जाहैबाय बेवहाय 11 नाम्बाराव दङ आथोनारि नङि आजायनायनिख्रुइ आथोनारि आजायनायनि गोबांसिन खाबुफोरा मा दा बेनि फिननायखौ आं होनो लुबैदों दा बेनि एन्सारा जागोन आथोनारि आजायनाय समाव मोननै गुबुन गुबुन एखुथा जिबख्रिनि DNA गोरोबलायो आथोनारि आजायनाय एखे बिमा बिफानिफ्राय उन जोलैनो रोखोम जाहोयो आरो गोदान जथायनि आखु सोमजिहोनायाव मदद खालामो बेनिफ्राय लिरबावदो आरो गुबुन फारसेथिं आथोनारि नङि आजायनायाव एसेल' रोखोम सोलायनाय नुयो आथोनारि नङि आजायनायाव हारिसा फारि जौगानायनि खमसिन खाबु नुनो मोनो बेखायनो आथोनारि नङि आजायनायनिख्रुइ आथोनारि आजायनायनि खाबुफोरा गोनांसिन दा बिदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्टआव सोंबावदों आरो 12 नाम्बार सोंलुआ बेवहाय सोंदों गिभ द डिफरेन्स बिटुइन अट'ट्रपिक एन्ड हेटारट्रपिक निउट्रिसन माने गावनो सुफुंसारनाय आरो मालायजों सुफुंसारनायनि गेजेराव फारागफोरा मा दा फारागखौ लिरनायनि सिगांनो नोंथांमोना बेवहाय टेबल बानायनांगोन टेबलावबो जों लिरनो हायो बेखौ दा टेबल बानायब्ला नोंथांमोना माने आगसिथिंजाय मा लिरनांगोन गावनो सुफुंसारनाय आरो आगदाथिंजाय मालायजों सुफुंसारनाय दा गावनो सुफुंसारनायनि फार्स्ट पॉइन्टआव नोंथांमोना लिरनो हायो सोरां बिजिरखौ दानायनि हेफाजाबै गावनि आदारखौ गावनो बानायो आरो मालायजों सुफुंसारनायाव फार्स्ट पॉइन्टआव लिरनो हायो नोंथांमोना सोरां बिजिरखौ दानो हाया आरो गावनि आदारखौ गावनो बानायना लानो हाया बेबायदि लिरबानो जाबाय नेक्स्टआव फैलायबाय लेफ्ट साइडथिं गावनो सुफुंसारनायाव नाम्बार 2 पॉइन्टआव लिरनो हागोन CO2 आरो H2 खौ बायजोनिफ्राय सोबना लायो आरो सानसोरांनि हेफाजाबै शक्तिनि फुंखा हिसाबै दोनथुमो बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय मालायजों सुफुंसारनायनि सेकेन्ड पॉइन्टआ जाहैबाय मालायजों सुफुंसारनाया गावनो जाग्राफोरनिफ्राय थोंजोङै एबा खेंसालियै लायो बिसोरो लाइफां एबा जिउआरिखौ गुबुन गुबुन रोखोमै जायो बेबायदि लिरब्ला नोंथांमोना 2 मार्क्सआव मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 13 नाम्बार बेवहाय सोंदों दुलुर आयना गंसेनि फका जानथाया 10 सेन्टिमिटार बेनि खेंख्रा सखावा बेसेबां दा बेबो इजि बेवहाय गिभेन मा होनाय दङ फार्स्टआवनो बेवहाय होनाय दङ बेबायदि लिरनो हायो दुलुर आयनानि फका जानथाय स्मल एफजों जों डेनोट खालामनाय जायो बेखौ 10 सेन्टिमिटार इकुवेल टु 10 सेन्टिमिटार आरो देयरफोर खेंख्रा सखाव दिहुननो थाखाय जोङो मोनसे फर्मुलाखौ इउज खालामनाय जायो बे जाबाय r इकुवेल टु 2f दा बेनिफ्रायनो जोङो डाइरेक्टलि r खौ दिहुननो हायो बेवहाय मा होनाय दङ 10 सेन्टिमिटार होनाय दङ स' r इकुवेल टु 2f इकुवेल टु मा जायखो 2 इनटु f नि जायगायाव जोङो 10 लिरबाय 2 इनटु 10 इकुवेल टु 20 सेन्टिमिटार दा बेवहाय खेंख्रा सखावनि माना जागोन 20 सेन्टिमिटार बेनिफ्राय नेक्स्टआव 13 नाम्बार सोंलुआ जाहैबाय बेवहाय सोंदों गंसे बाल्बनि मोनसे फिलामेन्ट 16 मिनिट समनि थाखाय 0.5 A मोब्लिब दाहारखौ बोना लाइसों खन्थायाव बोहैनाय मोब्लिब चार्जनि बिबांखौ दिहुननो होदों दा बेनि एन्साराबो बांद्राय गोरा नङा आं एन्सारखौ बे उनथिंजाय लिरनाय दङ PDF नि बे कुइसन पेपारनि दा बेनि एन्सारखौ नोंथांमोना नैबायदि लिरनो हागोन आं दिन्थिना होनोसै नोंथांमोननि एन्सारखौ दा एन्सारा जाबाय नै बेवहाय आङो बे HSLC 2021 नि स्पेशल एग्जामिनेशन पेपारनि सल्युशन बे जाहैबाय जेनेरेल साइन्स
बेनिफ्राय नैबे जा भिडिअखौ पस्ट खालामना लिरना लाब्लानो जाबाय नोंथांमोना बेवहाय गिबिं फिननायखौ सायख'नायनि एन्सारफोरा बेबायदि जागोन ए ना बेबायदि बि ना बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना पस्ट खालामनानै लिरनानै ला बेनिफ्राय दा बेबायदि जागोन बे जाबाय गिबिं फिननायखौ सायख' बेनिफ्राय सेक्सन बि आव जा थानाय बेवहाय दंमोन नैबे मोनसे रासायनारि समानस' खालामनो होदोंमोन 2 नाम्बारा दा बेनि फिननाया बेबायदि जागोन नोंथांमोना कुइसनखौ नायनानै लिरफिनना लाबानो जाबाय बेनिफ्राय मार्कारि दङ बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेबायदि दङमोन बे जाबाय इथानइक एसिडनि स्ट्राक्चार दाथाया बेबायदि जागोन बेनिफ्राय हारिसाया मा होनना सोंनाय दंमोन सोंलुआ दा बेनि फिननायखौ बेबायदि लिरनानै लानो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय मेगननि गोरोबहोनाय माखौ बुंनाय जायो बेनि फिननायखौ बेबायदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट 7 नाम्बाराव मा कुइसन दंमोन बे कुइसन एन्सारा बेबायदि जागोन नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामना लिरनानै ला बेनिफ्राय आरो टेलिग्राम लिंक होनाय दङ डिसक्रिपसनाव बेवहाय थांब्लाबो नैबे पिडिएफखौ नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट सोंलु बे सोंलुआ जाहैबाय नैबे pH स्केल माखौ बुंनाय जायो बेनि फिननाया बेबायदि आरो फिननाया जा स्क्रिनाव नुदों बेखौनो आं नोंथांमोननो बुंनानै होदों एसे सिगाङाव बेनिफ्राय 9 नाम्बाराव दङ 9 नाम्बारनि जा फिननाय बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय आरो नैयाव बे जोंनि थैयाव दैलाव बाहागोआ प्लाज्मा आरो बेनि खामानिखौबो होनाय जादों बेवहाय बेनिफ्राय 10 नाम्बारनि जा एक्सन आरो डेन्ड्राइटनि गेजेरनि फाराग बेखौ बिदि लिरनो हायो बेबायदि लिरब्लानो जाहैबाय बेनिफ्राय आथोनारि आजायनाय समाव बे खाबुफोरा मा आथोनारि बे कुइसन 11 नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय 12 नाम्बारनि जा फाराग लिरनो होदोंमोन गावनो सुफुंसारनाय आरो मालायजों सुफुंसारनाय बेनि फिननाया बेबायदि जाहैगोन मोनसे टेबोल बानायनानै जों बिदि लिरनो हायो बेनिफ्राय एसे सिगाङाव जों डिसकास खालामनाया बेवहाय खेंख्रा सखावनि मानखौ दिहुननो होदों खेंख्रा सखावा माबायदि जाहैगोन 20 सेन्टिमिटार बेनिफ्राय 14 नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन मा गिबोन मा होनाय दङ बेखौ लिरग्रोनो हायो टाइम होनाय दङ टाइमखौ जोङो कनभार्ट खालामना लानो नांगौ सेकेन्डसिमहालागै 16 into 60 खालामबा 960 सेकेन्ड जाहैबाय बेनिफ्राय दाहार होनाय दङ 0.5 एम्पियार बेनिफ्राय बेवहाय मोब्लिब चार्जनि बिबां दिहुननो होदों स' जों मोनसे फर्मुला मोनदोंमोन I = Q/T बेवहाय Qनि मानखौ दिहुननो हायो जोङो बे फर्मुलाखौ इउज खालामनानै गासै 480 C माने कुलम चार्जनि SI इउनिटआ जाहैबाय कुलम बेनिफ्राय 15 नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन मोब्लिब मटरनि खान्थिया मा बेबायदि सोंलु दंमोन दा बेनि एन्सारखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो कुइसनखौ नायनानै एन्सारफोरखौ लिरना लाब्लानो जाबाय मोनसे चुम्बकसालियाव मोब्लिब दैदेनलांनाय दैदेनग्रानि सायाव जाथाय खालामनाय दिखौ फ्लेमिंनि आगसि आखाइनि नेमखौ बाहायना दिन्थिनो हायो बेनो जाबाय मोब्लिब मटरनि खान्थि बेनिफ्राय जा 16 नाम्बाराव सोंलुखौ नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय आं डाइरेक्ट एन्सारखौ होबाय नोंथांमोननो बेनि एन्सारा जाहैगोन नैबे 16 सोंलुआव मा दंमोन नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय सोंलुखौ स्पेसियेल एग्जामिनेसन 2021 नि पेपारनि सोंलुखौ नायनानै एन्सारखौ बेखौ लिरनानै ला दा एन्सारा जाहैबाय बेबायदि बेनिफ्राय 17 नाम्बारनि जा सोंलु 17 नाम्बारनि सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्टआव दङ भिडिअखौ पस्ट खालामना लिरनानै लानो हागोन बेनिफ्राय दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननो होबाय 17 नाम्बारसिमहालागै होबाय बेनिफ्राय लं टाइपनि कुइसननि एन्सारफोरखौ आं होनाय जायाखै भिडिअ गोबां गोलाव जागोन साननानै जायखिजाया आद्रा थानाय जा सोंलु बे सोंलुनि फिननायफोराबो बांद्राय गोरा नङा इजियानो गोजा बेनिफ्राय दा बेवहाय आरो थांखांनाय जा जोङो डिसकास खालामदोंमोन चेप्टार वाइज प्रिभियास इयारनि कुइसन पेपारनि सलुसनफोरखौ डिसकास खालामदोंमोन बेवहायबो गोनां सोंलुनि फिननायफोर दङ बेफोर भिडिअखौ नायाखैब्ला नोंथांमोना बेफोरखौबो नायनानै लाफिननो नाजा दा बेवहाय आरो दङ नैयाव 18 बेवहाय 18आव जा दंमोन सोंलु आं एसे दिन्थिना होनोसै बेवहाय 18 नाम्बाराव थानाय सोंलुआ जाहैबाय दा 18आव सोंलुआ बेबायदि दंमोन 18 नाम्बाराव बेवहाय सोंदों नै बे जाहैबाय बेनि सोंलुनि एन्सारखौ अलरेडि होखानाय दङ बेखायनो आं लिरफिननाय जायाखै बे सोंलुखौ नोंथांमोना बे प्रिभियास इयारनि सलुसन 5 इयार्सनि सलुसन बेनि भिडिअखौ नायाखैब्ला नायनानै ला बे जाहैबाय बेनि एन्सारा मा जाहैगोन बेफोरनि अलरेडि भिडिअ होखानाय दङ
बेनिफ्राय बेफोर सोंलुनि फिननायखौ नायफिनना ला बेनिफ्राय दा नै अरनि एन्सारखौबो होखानाय जादोंमोन दा बे जाहैबाय चेप्टार 2 नि नैबे जा 18 नाम्बाराव थानाय सोंलु बे जाबाय चेप्टार 2 नि बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नैबे 19 नि एन्सारखौबो अलरेडि होखानाय जादों बेखौबो नायफिननानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय जा सोंलुफोर दङ अलरेडि गासैखौबो होजोबनो हायाखैब्लाबो फ्राय होजोबनाय जादों 60% 70% खौ होनाय जादों बेनिफ्राय बेवहाय 20 नाम्बारनि फिननायफोरखौबो होखानाय जादों बे जाहैबाय चेप्टार 5 नि बेनिफ्राय बेवहाय दङ गासैबो चेप्टार 5 नि अलरेडि भिडिअ बानायखानाय दङ बेखौबो नायनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय बेफोराव जा होनाय दङ नैबे 21 नि जा सोंलु बे सोंलुनि फिननायखौ होखानाय जादों स' बांद्राय गोरा फैनाय नङा पेपारा नोंथांमोना जुदि मोजां प्रिपारेसन खालामदों अब्लानो मोजां मार्क लाखिनो हागोन स' फरायसा लोगो नोंथांमोन आद्रा थानाय जा सोंलुफोर दङ बे सोंलुफोरखौ नोंथांमोना मोजाङै गावबा गावनि बिजाबखौ खुलिनानै एन्सारफोरखौ होनो नाजादो बेनिफ्राय आसा खालामो नोंथांमोननि फैबाय थानाय जा साइन्स साबजेक्ट बे साइन्स साबजेक्टनि एग्जामफोरा गासैनाबो मोजां जागोन आरो आद्रा थानाय जा साबजेक्टफोर दंबावो बेफोर साबजेक्टफोराबो मोजां जागोन स' उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं